नगाव जिल्लानि रहा पुलिस थानानि मोनसे पुलिसनि हानजाया हरनि समाव पेट्रलिं डिउटि खालामनाय समाव सानै सिखाव हमनो मोनो। हमजानाय दुथां सिखावनि हेंथायै आयेनारि नायबिजिरनाय खालामो होनना मिथिहोयो। गुबुन फारसेथिं राजा इरशादनि दैदेननाय नगाव पुलिसनि मोनसे हानजाया सेबनानै गंनै साबोन केसआव लाबोनाय हेर'इन हमनो हायो। हमनो मोननाय हेर'इननि बिबाङा 26.87 ग्राम होनना मिथिहोनायजों लोगोसे गं 7 सिरिन्ज मोननो हायो होनना मिथि मोनो आरो बेजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ पुलिसआ हमनानै आयेननि गेजेरजों साजा होगोन होनना मिथिहोयो। बेबादिनो नगाव सदर थानानि TSI उत्पल बैसोनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया गं 15 प्लास्टिक कन्टेनारजों लोगोसे हेर'इन हमनो हायो। हमनो मोननाय हेर'इननि बिबाङा 20.40 ग्राम होनना मिथिना मोनो आरो बेजों लोब्बा गोनां साथाम सुबुंखौ हमनो हायो होनना मिथिहोनायजों लोगोसे साथामखौबो आयेन बादि साजा होनाय जागोन होनना पुलिसनि बिथिंनिफ्राय मिथिहोयो।